बर'नाया बर'ना हागोन ना हाया न' अपारेसन खालामबा हायो होनलाय हायो जेरै फैसा थाखानि प्रब्लेमावसो थांजायो आरो मा क्लास मोनदोंमोन फरायनाया बेसेसो क्लास 10 मोनबायमोन हायार सेकेन्डारि खामदों थागोनसिम मोनबाय बेसेबांसोब्रा सानबेसे जाखो 5 months जाबाय मास मोनबा बहा नायजादोंमोन ओरैनो स्वागत गुवाहाटियाव नैबे माबा बङाइगाव आथिंखौ थिखांनाय ना एसे पेरालाइज बायदि थायो मोननैबो ओमफ्राय बे गोदोनानै खाथियावल' गोदोनायावबो मोनसे इनफेकसन जानानै अपारेसन खालामनांगौ सेनाबो जाखो गासै गल्डेन जुबलियावबो गेलेदोंमोन क'क्राझाराव जोंनि बिसिनियाव जाबाय जासिगोन जाबाय बिजनेस खालामनाय मोनबा एसे फैसा होदो दा थांग्रोनो जिएनआरसि लांनो थांदो बे खबर लाबाय थागोन दे जिएनआरसियाव लांसै दा बेलासि लांनो थांगोन दे बिसोरो दा सफैनानै सिन्था खालामनाङा दे मा गेलेयोमोन नोङो फुटबल बेसे बोसोर जाखो गेलेनाय 2015 ना 15 निफ्राय सोर दङ फंबाय सानै ओमफ्राय बे आब' आरो बेवायाव थांसै ए दोङो बेवाया ओमफ्राय नैबे आबैबो दं नैबे आइ ओमफ्राय नैबे आइ अ बिमा आच्छा बिबै गासै 6 जन दं बेवाया आरो बबेयाव दं अपारेसन खालामनायासो ना सार रडसो सोना होदों अ रड सोना होदों नांगौमोन थांनो हायासै सार रडखौ बरनांगौ बरनबा उसुबिदा जानाय बहा खालामदोंमोन बेखौ अपारेसन पाटनायाव थांफिनांगोन होमबासो बरनगोन भिडिअआ मा भिडिअ बबे भिडिअ बियो माबा सिडली डेभेलपमेन्ट ब्लक दङ Bonanan. Ini di tengah ni resmi sendiri जोबोद दुखुनांथाव मोनसे थासारि उन्दै गथ' गेलेयोमोन फुटबल आरो बेराम जानानै गोग्लैनानै दङ आरो बिफायाबो आथिङाव रड माने होनानै दङ अपारेसन जानानै बेबायदि जोबोद दुखुनांथाव मोनसे थासारि दा बेखौ खोनानानै जोङो दिनै फैदों आरो दिनैनो बे मोनाबिलियाव बे खुदियाखौ हस्पिटालाव थिसननायनि थाखाय जोङो थांखि लादों माबायदि राहा लानाय जादों बेखौ ट्रिटमेन्टखौ खालामनाय जागोन माखासे एसे हाफ पेरालाइज जानायजों लोगोसे माखासे बेराम नुजादों बे गासैखौबो ट्रिटमेन्ट मोजां मोनैनि थाखायनो बेबायदि जादों होननानै सानदों आरो बेखौ हस्पिटालाव थांबा गासैखौबो मिथिगोन बावैसो सिगां सरलपारायाव माखासे भिडिअफोरखौ हमनो मोनदों बेनि सायाव माबायदि तदन्त खालामनाय जागोन बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ तदन्त खालामगासिनो दङ आरो गाबोनो बिथांमोना अफिस खुलिबा रिपर्ट होगोन जोंनो
जेबो नङा दे दे जागोन दे সুমি বসুমতাৰী ছেকেণ্ড ইয়াৰ ষ্টুডেণ্ট হয় আৰু ফুটবল ভাল খেলিছিলে কিন্তু কেইদিনমানৰ পৰা ধৰি কেইমাহমান ধৰি বেমাৰত পৰি আছে আৰু হাফ পেৰালাইজ হৈ গৈছে আৰু কিছুমান নতুন নতুন বেমাৰ দেখা দিছে কিছুমান ডিঙিতো বিভিন্ন জেগাতো বেমাৰ কিছুমান দেখা দিছে কিন্তু দুখীয়াৰ কাৰণে ট্ৰিটমেণ্ট ল'ব পৰা নাই আৰু দেউতাকো মানে অপাৰেশ্যন হৈ তেনেকুৱা বেয়া অৱস্থাত আছে তো সেইকাৰণে আমি আজি গম পাই পেলাই আজিয়ে শুনিছোঁ আজিয়ে আহিছোঁ আৰু আজি আবেলি ট্ৰিটমেণ্ট কৰাৰ আৰম্ভ কৰিম আৰু GNRCত ভৰ্তি কৰাৰ কাৰণে আমি ইতিমধ্যে পৰিয়ালৰ লগত আমাৰ কিছুমান লোকেল আমাৰ ইউথসকলক আমি দায়িত্ব দিছোঁ মানে BTCত এই ধৰণৰ খেলুৱৈ যিসকল আছে যিসকলে এতিয়ালৈকে বঞ্চিত হৈ আছে সেইসকলৰ ক্ষেত্ৰত কি ধৰণৰ ব্যৱস্থা ল'ব হেল্থ ডিপাৰ্টমেণ্টৰ লগত আমি এইটো আলোচনা কৰি আছোঁ আৰু লগতে স্পৰ্টছ যিটো ডিপাৰ্টমেণ্ট আছে তেখেতসকলক আমি লিষ্ট কৰিব দিছোঁ কিমান খেলুৱৈ আমাৰ আছে নেশ্যনেল ষ্টেট ইণ্টাৰনেশ্যনেল খেলুৱৈ আমাৰ অঞ্চলত কিমান আছে এইটো যোৱা মিটিঙত আমি আমাৰ স্পৰ্টছ ডিপাৰ্টমেণ্টক আমি গোটেই লিষ্টটো আমি ওলাবলৈ দিছোঁ আৰু সেইকাৰণে সেই লিষ্টটো আনাৰ পিছত আমি গম পাম কাৰ অৱস্থা কি আছে আৰু আমাৰ হেল্থ ডিপাৰ্টমেণ্টত অলপ চলপ স্পৰ্টছ ডিপাৰ্টমেণ্টত অলপ চলপ পইচা আছে খুব বেছি নাই যদিও সেই খেলুৱৈসকলক আৰ্থিক সাহায্য দিয়াৰ কাৰণে গতিকে নিশ্চয় বহুত খেলুৱৈক আমি হেল্প কৰিব পাৰিম বুলি আশা কৰিছোঁ